खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 10 आसिन 1431 मायथाइ एबा 27 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै गोजाम लोगोफोरजों लोगो हमनो हागोन। नोंथाङा नखरजों नोंथांनि आखुनि सायाव सांग्रां जानांगौ। मोजां दिन्थिफुंनायनि थाखाय दिनै नोंथाङा फोथायथि मोननो हागौ। सिगांनि रां थिसननाया मोजां मुलाम्फा होनो हागौ। वृषभ राशि। दिनैनि साना वृष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां गोहोजों बुंफबनाय सान जागोन। सम्पथि एबा सिगांनि रां थिसननायनिफ्राय साबसिन मोनफिननायनि मिजिं दं। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव सोरजिलु जानांगोन। मोजां मोनलायनाय जिउनि जेंनाफोरा लासै लासै गोमोरलांगोन। मिथुन राशि। दिनै न'आव गोजोन लाखिनाया गोब्राब जानो हागौ। सोरखारि मावफारियाफोरा मासि जौगानायनि खाबु थानो हागौ। माखासे सुबुंफोरा गावसोरनि पार्टनारफोरजों दावबायनायाव थांनो हागौ। माखासे सुबुंफोरा साबसिन जिउ राहानि खाबुफोर मोननो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि सानथांखि बायदियै दावगानो हागोन। कर्क राशि। दिनै केन्सारनि थागिबिफोरा जोबोद फोथायथि मोनगोन। नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो रोंग'थिखौ नेवसिनाया दिनै गोब्राब जानो हागौ। खामानिनि थाखाय नोंथाङा गले गले दावबायनो गोनां जानो हागौ। माखासे फालांगियारि नोजोर होग्रा सुबुंफोरा दिनै मुलाम्फा मोननो हागौ। मोनसे सावस्रिनां आदार बिथांखि फालिनाया नोंथांनो मुलाम्फा होगोन। सिंह राशि। सिंह राशिनि थागिबिफोरा दिनै गावसोरनि जिउ राहाखौ दावगाहोनो थाखाय नेटवार्किंखौ हेफाजाब मोनगोन। सोलोंथायाव फरायसाफोरनि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव एसे नारसिननाय थानो हागौ। खामानिनि आयदाफोराव नोंथांनि गोसोनि सानथौखौ फोथाय। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि देहाया मोजां जागोन। नोंथांनि सिगाङाव आरजिनायनि मोजां खाबुफोर थानो हागौ, जाय नोंथांनि थासारिखौ साबसिन खालामगोन। सम्पथिनि फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा मोनसे मोजां रादाय मोननो हागौ। बबेबा फोरबो एबा हाबाफारियाव बाहागो लानाया रायज्लायनायनि लामा दिन्थिनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना सरासनस्रा जागोन। खामानियाव नोंथाङा मोनफुंनायफोरखौ दिनै बाख्नायनो हागौ। सम्पथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ सामलायनो थाखाय नोंथाङा सासे लोगोनि हेफाजाब लानो हायो। हारसिं सुबुंहा सोरबा जुनिया सुबुंजों लोगो हमलायनाय थानो हागौ। दिनै राङारि आयदाफोराव सांग्रां जा। वृश्चिक राशि। दिनै हा बाहागो एबा फ्लेटफोर नागिरग्राफोरा मोजां दर-दाम मोननो हागौ। नखरनि हेफाजाबआ नोंथांजों थागोन। मोजां सावस्रिखौ रंजा आरो फिट था। गुबुन हादोराव जिरायनाय सानफोर बारहोनायनि खाबु दं। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा माखासे जेंनाफोरनि थाखाय दायनिगिरि जानो हागौ। धनु राशि। धनु राशिनि थागिबिफोरा दिनै गावसोरनि खरसानि सायाव मोजाङै नोजोर होनांगौ। नोंथाङा पिकनिकआव थांनानै एबा सावथुन नायनानै नखरजों गुन गोनां सम बारहोनो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव नोंथांनि थासारिखौ साबसिन खालामनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय गासैबो हाथाव नाजानायनि बे मोनसे मोजां सम। मकर राशि। मकर राशिनि फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंबाय थागोन। माखासे सुबुंफोरा गावसोरनि नखरजों मोनसे फांसननि थाखाय थियारि जानो हायो। गावनि खामानियाव गुबुनखौ बजा दाहो। ब्याम खालामनाया नोंखौ फिट लाखिगोन। गावनि जिउ राहायाव थांखिफोरखौ मोनफुंनायाव गोसो हो। राङारि नारसिनथाय जानो हागौ। कुम्भ राशि। दिनै कुम्भ राशिनि फालांगिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरनि थाखाय साबसिन खाबु मोननायनि जाथावना दं। राङारि मुलाम्फा आरो धोन आरजिनायनि खाबु दं। नखरनि सासे सोद्रोमाया नोंथांनि थाखाय मोजां खौरां लाबोनो हागौ। मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय दावबायनायनि सानथांखि बानायनो हायो। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरा गावसोरनि जिउ राहायाव मोनसे गोजाम खामानिखौ फोजोबनो थाखाय बांसिन सम होनांगौ जानो हागौ। मुलाम्फाया मोनसे बिथांखिनिफ्राय फैनो हागौ। दिनै नोंथांनि बाथ्राखौ मिथिनो थाखाय सोलो गोनां आरो राजगावारि आदबफोरखौ बाहाय।